खुलुमबाय गिबियावनो बाथौ बुंसार निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे दिनै 16 मे दुलाराय बाथौ गौथुमनि 1992 आव गायसननाय आरो दिनै बे गायसननाय सानखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जादों आरो दिनैनो गिबि हाबाफारि बायदियै जोंनि फुंनिफ्राय हाबाफारि होखानाय लेखा बे जालांबाय जानायनि उनाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जे अल बाथौ महासभा वेब पर्टेलखौ दिनै बेखेवगोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैबाय थादों होननानै बाथ्रा होदों आरो बिनि गेजेरजोंनो दिनै बेवहाय धोरोमारि सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों दा बेवहाय आसामनि केबिनेट मन्त्रि ग ब्रह्म बिथाङाबो बाहागो लागोनखौ दा फुङावसो बुंहरबाय बिथाङाबो फैगोन आरो फैबाय थादों दा बिनि गेजेरजों जे दुलाराय बाथौ धोरोमनि मोनसे फोसाबनाय फोगोमनाय गोसारनाय बे खामानिखौ मावफुंहोनायाव जे गासैबो बर' बाथौआरिफोरा फैनानै दिनै जोंनि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जाखिनि आलासि लिंदों बिथांमोना फैगोनखौ बाथ्रा होदों आरो थांनाय जा थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानव गेदेर आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सारा जोंनि गेजेराव लोरजिया जानानै दाबो हस्पिटालाव दङ आरो बिनि थाखाय बे बिबानखौ थासआवलागि जे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मैयानि थान्दै मेलनि सावरायनायनि गेजेरजों जे भाइस प्रेसिडेन्ट खगेन रामसियारिखौ एक्टिं प्रेसिडेन्ट महरै मैया सायख'नाय जायो थान्दै मेलनि गेजेरजों दिनै गेवलां मेलजों लोगोसे मैया जिहेतु थान्दै मेल जिरायदोंमोन थान्दै मेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे मेहेरगोनां थान्दै मेलाव मा थांखि लानो हादोंमोन दा बेनो जोंहा थांखि होननानै बुङोबा जोङो गिबियावनो सुबुं सानखो माने सेन्सास बे सेन्सासनि सायाव इम्पर्टेन्ट होदों मानो होनब्ला दिनै मुलुगाव बेसेबां बाथौआरि दंबारो बे बाथौआरिखौ जों इजि प्रसेसजों खालामनो थाखाय जोङो बे वेब पर्टेलखौ दिनै बेखेवगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि आखाइजों आरो बेनिखायनो मैया थान्दै मेलनि गेजेरजों जिल्ला आफादफोरखौ खावलायहरनाय जादों जे जेमान जायफोरा दासिमावलागि सेन्सासखौ खालामगनो हायाखै इमिडियेटलि माने जोंनो फ्राय सप्तासेनि गेजेराव जोंनि बाथौ पुरियाव बे गाहाय मावखुलियाव होफैनो थाखाय जिल्ला आफादफोरा थाबैनो खालामनानै होफैनांगौ होननानै मैया थान्दै मेलनि गेजेरजों थांखि आजावनाय जायो आरो बेजोंनो लोगोसे जे थानसालि मोनसे रेजिस्ट्रेसन होननायनि बाथ्रा फैबाय थादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जोङो बेखौ जोङो सर्ट मोनसे फर्माव जों लाबोनो थाखाय जे बे जायगाया बे थानसालिया बबेयाव दङ बेखौ थानसालिनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानानै बे रेजिस्ट्रेसन खालामनाय हाबाफारिखौ लादों आरो बेखौनो जिल्ला आफादफोरखौ आरो बियाब आफाद गामि आफादफोरखौ मावफुंना हरनो थाखाय फ्राय जिल्ला आफादा होफैबाय मोननै मोनथामसो जिल्ला आफादल'सै आरो बेफोरबो थाबैनो होफैगोन होननानै मैया आरो फिन थांखि आजावफिननाय जायो बिनि खामानिया सोलिबाय थागोन देग्लाय जिहेतुके दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि जथुमाखौ गुवाहाटी मेट्रिक सिटिनि आहमागाम बाथौफोर खुंफुंनाय जाबाय लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसननाय सानखौबो बे सानजौ सरजाबनानै खुंनाय जाबाय फैगोन बोसोरनि थाखाय बबे जायगायाव खुङो बेबायदि नोंथांमोना दिनै थाजौदों बेखौ जोङो थिरांथा लानो हायासै मानो होनब्ला मोननै जायगा सेलेक्सन खालामनाय जादों सनितपुर नङाबा उदालगुरि बे मोननै जिल्लानि गेजेराव बबेबा मोनसे जिल्लायाव मोनसे सानथामनि हाबाफारिजों बे बोसोरारि जथुमाया जागोन आरो बेजोंनो जों मोनसे गिदिर मोनसे आर'ज गौमा लानायनि हाबाफारिखौ थामथिम खालामदों मानो होनबा थांनाय बाथौ गोथार सानजों लोब्बा लाखिनानै सनितपुर जिल्लायाव लादोंमोन बे कभिड-19नि थाखाय बे हाबाफारिखौ जों मावफुंनो हादिया आरो बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय जोङो बाथौ गोथार सानजोंनो लोब्बा लाखिनानै बे आर'ज गौमाखौ आरो सानथामनि हाबाफारिजों लागोन होननानै जोंनि केबिनेट पर्यायाव सावरायबाय थानाय जादों बारा बाथ्रा बुंनानै गोलाव खालामनो सानाखै जों बेहाय जिरायनानै सत बांसा लानांगौ जोंनि बर' हारिनि नंगुबै धोरोम बाथौनि सिरिबां आरो बेखौ जौगाहोनाय बे समायखिरा लानायखौ लोगोसे
बाथौजों लोब्बा थानाय जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैखौबो सिरिबाङै मोनसे आब्रुथिनि राहाजों जौगाफारसे लांनानै मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि खामानिखौ जों मावनो सत बांसा लानांगोन। बे बेलायाव जों जेब्लाबो साग्रिद जाना थानांगोन। जोंनि सोरगिदिं जोंनि बे जौगानायखौ जोंनि जौगाफारसे थांनाय राहा लामाखौ होबथानो थाखाय गाथेनो थाखाय जोंनि सोरगिदिं सुथुरफोरा नेगासिनो दङ। ओंखायनो जोंनि गेजेराव जोंनि गावनि गेजेरावनो गोबां बाथौ धोरोमनि मुङै दालाय दालासा एबा गुरुमिन खान्थि गुरु खान्थिजों खारनाय बे गावखौनो बाथौ होनना बुंना लानाय बाथौ सिबिनाय जा राहा बेफोरखौ गासैखौबो खौसेयाव लाबोनानै जों जोंनि बे फिरफिलानि सिङाव साग्रिदै गसंहोनायनि राहा लानायनि सत बांसा लानायनि दिनै सम सफैदों। मानगोनां बाथौसा नोंथांमोन, जोङो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि जथुम्माखौ बेहाय खुंनानै जिरायबाय। थान्दै मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायबाय, दान्थे बिदान्थे गोबां बाथ्रा जाबाय। दा बेफोर गासैबो खामानिया जों मोनसे गोसोआव लाखिनो गोनां जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे मोजां राहा लामा दिन्थिनाय बिजाब दङ। बे बिजाबानो जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित, जायखौ इंराजियाव कनस्टिटिउसन होनना बुंनाय जादों। बे संबिजितावनो जों मोजाङै फारि फारि फरायना नायोब्ला बिजिरना नायोब्ला नुगोन जोंहा माबोरै मा राहाजों जों जौगाफारसे थांनो हायो बिनि राहा लामा दिन्थिनाय दङ। ओंखायनो मिरु आफादखौ लानानै जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, बे आफादफोरनि गेजेरजों आफादनि मावनाय खामानिनि गेजेरजों जों बे जौगाफारसे थांनाय राहा लामाखौ मोननो हायो। जोङो संबिजिताव नुयो जोंहा मोनथाम दालाइसा दङ। दालाइसा गोहो होनना बुंनो हायो जोंनि बे मोनथाम गोहोआ जाबाय दौरि हान्जा, दौरि आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद। बे मोनथाम गोहोनि गेजेरजों जों खामानिखौ मावलांनो हायो। संबिजिताव दङ जोंहा गावबा गाव गोहो दङ बे आफादफोरा आरो मावनायनि खान्थि दङ। बे राहायै जों थांनो नाजानांसिगोन। गोदो गुलाय गुजायनि गेजेरजों थांदोंमोनब्लाबो जों बिथांमोननि बै समनि बाथ्राखौ गाज्रि होननानै बुंनो हाया, जोंनि गौथुम जौगानायनि हेंथा होननानै बुंनो हाया। नाथाय जोङो जेरैबायदि सिरिबाङै थांनांगौ बेबायदि थांनायखौ जों नुवाखैमोन। दा जोङो दिनै बे फिरफिलानि सिङाव जिरायनानै सत बांसा लानांगौ। जों बे फिरफिलानि खान्थि संबिजितनि खान्थि बादियै जों थांनानै जौगाफारसे लांनांगोन। फारसेथिं बे दुलाराय बाथौ गौथुमखौ जोंनि समाजखौ, जोंनि हारिखौ, जोंनि धोरोमखौ गोजौ फारसे लांनाय बेलायाव जोंहा आरो मोनद' दालाइसा आफादबो दङ। जाय दालाइसा आफादखौ जों फरायबा मोनो बेनिनो बयनिख्रुइ गिदिर मोनसे राहा दिन्थिनाय आफाद दङ, दालाइसा आफाद। बे जाबाय PMB होनना बुङो, जायखौ जों केबिनेट होननाबो बुंनाय बिबानगिरि आफाद। PMG माने पलिसि मेकिं बडि। बेनि राहाजों जों मैया सावरायनाय बायदियै बायदिसिना खामानिनियानो जा, धोरोम फोसावनायनि बेलायावनो जा, रां रुफानि बेलायावनो जा, जों मोनसे प्लेनिं लानानै एबा बेखौ साननानै जों खामानि मावनो राहा लामा लानो हायो। बेबायदिनो जोंहा रिसर्स एन्ड पाब्लिकेसन साब कमिटि दङ। बेयो बिजिरसं आरो सेबखां दालाइ आफाद। बेबायदिनो धोरोमजों लोब्बा थानाय मोनसे गिदिर बाहागो बे सोलोंथाइ। बे सोलोंथाइखौ जौगाफारसे लांनायनि बागैबो बेहाय राहा लामा लानो थाखाय एकाडेमिक सेल दङ, सोलोंथाइ बिफान दङ। बेबायदि जोंहा धोरोमखौ फोसावनो थाखाय मोनसे आफाद दङ, धोरोम फोसावारि आफाद। बे दालाइसा आफाद, कमाल गेटर